नोंसोर गामिया बिथोर हाबबायना? हाबाखैनो जों गामिया। फैबाय थानाय 22 तारिखआव गहपुरावबो बिथोराव भट होनो मोनगोन। मा बुंगोन बै भट होग्राफोरखौ? आं सानो जोंनियाथ' हाबाखै नालाय बिथोराव, ओंखायनो आं सानो आरो जोंनि गहपुर हालामनि गासैबो बिथोराव हाबनाय रायजो राजाफ्रा जाय जाय एबार नैबे 22 तारिखआव भट होनो मोनगोन, गावनि बेसेन गोसा भटखौ माने लस खालामाबासिनो जाय सरकारा जोंखौ नायदों, जोंनि गहपुर हालामाव जाय सरकारा बिटिआरखौ सोदों, बेनोनो भटखौ होनो थाखाय बयखौबो जोंनि गहपुर हालामनि रायजो राजाफोरखौ खावलायनाय जाबाय। बिटिआर हालामाव भट सोनायाव प्रमद बर'आ सोदों। प्रमद बर'खौ मा बुंगोन? आङो प्रमद बर' सारखौ साबायखर होनो लुगैयो। गोदोआव जोंखौ होनदोंमोन आरोना जोंनि गहपुरखौ बिटिआर जाया होननानै, ओमफ्राय सारा नैबेयाव दा देरहाबोनानै जोंनि गहपुरखौ बिटिआरआव सोबाय। बिनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। नोंसोर गामिया मा गामि? जोंनिया 2 नं एंखोरबारि। नोंसोरो फैबाय थानाय जिथु 22 तारिखआव बेयाव होमबा प्रमद बर'खौ फैफिनजानो लुगैयो? फैफिनजानो लुगैयो। जोंनि थालांनाय आद्रा माखासे जोंनि बिटिआर जिथुनिखि थालांनाय बेफोर दफाफोरखौ सारखौ मावफुंगोन होननानै आसा खालामो। दा गहपुराव गोबां गामिफोरा, माखासे गामिफोरानि रायजोफ्रा भट होनो मोनगोन। दा बै भटआव रायजोफोरखौ जाय जाय भट होनो मोनगोन बेखौ मा बुंहरगोन? बेखौनो खावलायो आं रायजो राजाफोरखौ, माने जाहाथे नैबे 22 तारिखनि भटखौ माने गाव गावबागाव लस खालामाबासिनो नैबे प्रमद सारनोनो बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होगोन होननानै आं बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय। गोसोमोन बिरादनो होनो होननानै लुगैदोंमोन। नोंसोर गामिया गोदोनि समाव गोबां आन्दलन खालामदोंमोन। जोंबो आंबो सानसे समाव गथ' उन्दै उन्दैखौनो गालांनानै रौता सारियालियावबो लामा जथेहैनो मोनदोंमोन, राजा लामा। दा होमबा प्रमद बर'खौनो फैफिनजानो लुगैयो? फैफिनजानो लुगैयो बेखौनो सारखौ।